दिनै जलाइस्रि दालाइसा एबसुनि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमाखौ जलाइस्रि दालाइसा एबसुआ गावसोरनि मावख'आव थानाय कमिउनिटि हलाव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंदों। बे हाबाफारियाव गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जेराव जोंनि ओनसोलनि जलाइस्रि ओनसोलनि जेफोर समाजारि थासारि बा जेफोर जेंनाफोर दं बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय एबसु हिसाबै आथिखालाव मा मावगासिनो दं आरो रायजो राजाफोरनो जोंहा मा आपिल होनांगौ दं बे गासै बाथ्राफोरखौ दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो सावरायबाय आरो माखासे आलासिफोर बाहागो लाफैदों। बे आलासिफोरनि गेजेरजोंबो जों माखासे आथिखालनि थासारिफोरखौ जों बुजिनो हागोन आङो बेखौ फोथायदों। जोंनि ओनसोलावबो आथिखालाव समाजाव जोंनि लाइमोनफोरनि जे माने फरायनाय बिथिङै नोजोर होयोबा माखासे बिथिङाव थिगानो दं आरो माखासे बिथिङाव एसे दायो समाज बेरेखा हाबाफोरजों एसे जुरित' थानाय जोंनि लाइमोनफोरखौ जों नुबोबाय थादों। जायनि थाखाय दाखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव मटर साइकेल रेलि साननैनि हाबाफारिजों जोंनि ओनसोलाव जादों आरो बे जलाइस्रियावनो मोनसे मेलबो जानानै थांदों। बे मेलावबो गोबां जोंनि ओनसोलनि आथिखालनि जोंनि लाइमोनफोरनि ड्राग्स बाहायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, लोगोसे हा हुनि जेंना बायदिसिनाफोरखौ सावरायदों आरो थारैनो जोंनि ओनसोलावबो बे जेंनाफोरा दंमारो आरो बेखौनो लानानै जोङो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनाय, जोंनि लाइमोनफोरखौ सांग्रां खालामनायानो बेयो आथिखालनि जोंनि हाबा होननानै जों साननानै लानो हायो। बेजों लोगोसे मोनसे बाथ्रा फोरमायनो आं सानदों दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि देग्लाय 33थि बोसोरसालिया जुथुमा आरो बे जुथुमाखौ खुंफुंनो थाखाय दिन अक्ट'बो थि खालामनाय जाबाय। देग्लाय दानि नभेम्बर दाननिनो 21 आरो 22 अक्ट'खालि गङिया इउनिट एबसुनि सिङाव थानाय थाइगेरगुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेयाव जोंनि बोसोरसालिया जुथुमाखौ खुंफुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामबाय आरो बेनिखायनो आङो कसुगाव दख'रा एबसुनि जानानै जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ बेयाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय आरो बेयाव जों मोनसे आथिखालाव गोनांथि होननानै जों बुजिदों। जोंनि हा हुनि जेंना दं जिहेथु बे बाथ्राखौ लानानै जोङो मोनसे सेमिनार बेयाव थिग खालामदों गेवलां मेलनि सिगां। बे सेमिनारानो जाहैबाय ट्राइबेलफोरनि हानि मोनथाय आरो बेखौ रैखाथि होनायाव जों बयनिबो बिबान। बे मोनसे टपिकखौ लानानै जोङो मोनसे सेमिनारबो लेंदों। बेखायनो जोङो ओनसोलनि जेसेबां फरेस्ट राइट कमिटिसफोर दं आरो जेसेबां ग्राम सभाफोर दं बिथांमोनखौ लेंनानै बेनि सायाव माखासे हा हुनि सोमोन्दै मिथिग्रा रिसर्स पार्सनफोर जों बेयाव लिंनाय जादों। लोगोसे जोंनि आथिखालनि बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथांखौबो बेयाव हांख्रायनाय जादों आरो बेजोंनो आं सानदों हा हुनि जे ग्राम सभा हिसाबै बा FRC कमिटि हिसाबै बा सासे बेक्ति हिसाबै हा हुनि सायाव दा मावनो गोनां खामानिफोरनि सायाव सांग्रांथि होनो हागोन होननानै आं साननानै लादों। दा बेखायनो बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लायो बेखौ खावलायहरनाय जाबाय। बेनिखायनो दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायो जाहाथे बे सेमिनाराव बयबो बाहागो लानानै जोंनि जे हा हुनि जे मावनांगौ खामानि दं बेखौ मावनानै लानो थाखाय आं खावलायहरो। आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे जलाइस्रि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान सिफायनाय आरो गोदान दाफुंनाय हाबाफारि
बेनि दिनैहाय गेवलां मेल सोलिगासिनो दं। दा बावहाय आङो बाहागो लानो मोननानै आंखौनो गोजोननाय मोनदों क'क्राझार जिल्ला हिसाबैहाय। दा बावहाय जानाखि बिसोरनि हाबाफारि बा दहाय जानाखि बिथांमोननि बडि दानाय आरो बडि सिफायनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा बाहाय खोनानो मोन्दों बिसिनि इउनिटनि सिङाव गासै 28टा गामि दं। दा बै 28टा गामियावहाय बोरैबा बै 28टा गामिनि गासै न'खरफोर आरो बै 28टा गामिनि गासै जानाखि गामिनि सोलोंथाइ बेबस्था समाजारि बेबस्था बै गासिबो थासारिफोरखौ लानानै बिथांमोनहा नैबे समावहाय बा दिनैहाय सावरायनायनि गेजेरजों डिसिसन लाबाय जे फैगोन बोसोरनैयावहाय बिथांमोना बे 28टा गामियावहाय माने हाबनानै खामानि मावगोन। बाहाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेथ' जानाखि सोंखारिग्रा बेयो बर' हारियाव मोजां खामानि मावबाबो बाहाय सोंखारिनाय थायो। जों एबसु हिसाबै जेब्लायबो जों बर' हारिनि मोजांखौनो सिन्था खालामनानै खामानि मावबाय थादों। बावहाय सोरबा बुंनांगौआ बुंबाय थागोन। जोंहा जोंनि खामानि जानाखि एबसुनि खामानि दं रायजो राजाफोरनि गासै जेंनाखौ लानानै जानाखि खामानि मावलांबाय थागोन जों बे खामानिखौ जों अराय